अर खामनानै सेनं गसाइगाव बियाबनि फुलकुमारि गामिनि थागिबि रबिन मार्डिनि नखरा सेवहांगार। सेनं बियाबनि सिङाव थानाय फुलकुमारि गामिनि थागिबि रबिन मार्डिनि नखराव साखाथियाव थानाय हाग्राखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा सावना गालांनायनि जाहोनाव ब्लाव ब्लाव जोंनाय अरा रबिन मार्डिनि न'आव नांदेरनानै गासै गंब्रै न'आ खामनायजों लोगोसे नखरनि गासिबो गानग्रा जोमग्रा जिफोरजों लोगोसे जाग्रा आदारफोर आरो गासिबो नखरनि गोनां जिरादफोरा खामनानै सेवहांगार जादों। लोगोसे थांनाय माखासे सान सिगां 2 नं हावरियापेटआवबो गंसे नखराव मोब्लिबजों गंसे न'आ अर नांनानै माखासे नखरनि गोनां जिरादफोरा खामदों। दिनै बै दुखुथिया नखरफोराव एमएलए जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे लोगो TCLCC मासिगिरि निथुन बसुमतारी बिथांमोनहा खौरां लाहैनायजों लोगोसे संसार जानायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै हैदों। मैया दुखुनांथाव भाबै बे फुलकुमारि गामियाव रबिन मार्डिनि न'आ बहाय खामनानै सयहांगार जादों। गासै गंब्रै न' दङमोन आरो बे न'आव जिखिनि जाग्रा लोंग्रा माइ दै सि जोम गासैबो बहाय गासिबो खामनानै सयहांगार जाजोब्बाय। दा बेखौ मैया खोनानानै जोङो दिनै बहाय आङो नायनो फैदों आरो नुबाय थारैनो एखे सिलिंखार जाजोब्बाय। दा बे दुखुथिया नखरा थानो थाखाय जेबो गैया आरो जानो थाखायबो बिराद उसुबिदा जाबाय। मैयाबो एसे रेसन होफैनाय जादों, सि जोमबो होफैनाय जाबाय आरो दिनै फैनानै ट्रिपालबाव होनाय जादों। मोननै ट्रिपाल लोगोसे गाननो माखासे जि जोम होनाय जाबाय आरो सरकारनि तरफनिफ्राय गासैखौबो अनसुंथाइ होनो थाखाय दा नायदिंगासिनो दङ। अलरेडि पुलिस रिपर्ट लानाय जाबाय आरो दा बावैसो जिहेतुके बे ओनसोला फरेस्ट रिजार्भआव गोलैयो, दा रेन्जार बिथाङाबो फैगासिनो दङ आरो गासैखौबो नायदिंखांनायनि उनाव गासैखौ रिपर्टखौ साबमिट खालामनायनि उनाव बेयावहाय जिखिनि खथि जाबाय, खहा जाबाय, बे खहा जानायनि थाखाय बे नखराव सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइखौ थाबैनो होनाय जागोन। फुंबिलि समावबो गुबुन मोनसे जायगायाव थांनाय नुदोंमोन। दिनै आरोबाव जोङो मोनसे जायगायावहाय दहाय फुङावहाय नायबोदों, बे जाबाय हावरियापेट नाम्बार 2। बावहायबो दाखालि अर खामनानै पार्टलि बिनि न'आ एसे खहा जादों आरो बेखौबो दाखालि सरकारनि फालफ्रावबो नायनाय जाबाय। नाथाय आङो मोनसे जायगायाव थानायखाय फैनो मोनाखै। दिनै बे गामियावबो थांनानै जोङो नायबोबाय आरो लोगोसेयै बिथांमोननोबो जि जोम जों राननानै होबोदों आरो मण्डल रिपर्टखौबो दिनैनि गेजेरावबो बै नखरनिखौबो खालामनाय जागोन। गतिके मोननै नखरनो सरकारनि तरफनिफ्राय जिखिनि जोङो अनसुंथाइ होनांगौ रिपर्ट अनुजायै बेखौहाय होनाय जागोन। मा जाहोनजों अरखौ खोमदों होनना नोंथाङा सानो? दा बहाय मोननै दाबनै जायगा, हास्रावबारि नाम्बार 2आव हावरियापेट नाम्बार 2नि खामनाया जाहैबाय कारेन्टनि सर्ट सार्किट जानानै जादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो नैबेना जाहैबाय खाथियावनो मोनसे हाग्रा दङ। बे हाग्रायाव सोरबा अर सावनानै होलांदोंमोन आरो मानसि गैयैनि जाहोनाव बे हाग्रानि अरा बे न'आवहाय नांफैनानै बेहाय खामनाय जादों होननानै जोङो बिथांमोननिफ्राय बेखौ मिन्थिनो मोननाय जादों।